आं बुलायलायनो गोसो गैया Wait! Duit ang nisya. Oh nice nih Tom, nung जों गामियाव फैना गोसोखौ माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों नाथाय बैसोर सेंग्राफोरा मानो बुलायबाय थायो सानैल'मोन बस बे सानैल' मानसिजोंनो एफा बुरजा मानसिया बुजाना अरजाजोब्बाय नोंसोरो आंनि मुंखौ बोरै मिथिखो नोङो? अ निसाया दासो बुंबाय जेला बेयाव मिथिबाय खारदो सैमाफोर लाजिनाय मोनबाय आङो आबौ औ मा खालामदो नै फिसौ आं बन दानस'वासै दे फिसौ थाब फैबानो जाबाय जागोन दे आबौ जिन निगा मा जाखो रगनि गेङा निखौ हमनानै लांबाय Ayay. Maaf siya, buhat at hangaman. माबायदि मोनद' 90 डिग्री सेल्सियास जादों ना बस जारखानिबाथ' आदिबासि जागोनलै न' बिसोरो जारखानिबाबो बर'सो नाथाय बस बड'लेण्ड सिख्लाफोरखौ फथायजोब्बाय ब्लगा जारखानिफ्राय सानै सुपार फाइटार लाना फैदों निगा न'आव गैया टनिया आरो गावनि खामानिनि थाखाय गुवाहाटियाव थांदों लास्ट खेबसे चान्स होबावदो नो नेभार